माब्ला फेननि सिङाव थानो मोन्दोंमोन आंलाय माब्ला फेननि सिङाव थानो मोन्दोंमोन दा मोनबायना आरो नैबे गोजाखौ नामावसो खोनाबाय थादोंमोन थिखादार मिलिटारि माबा गेदेर गोलाव बाबुफोरासो गोदै गोदै लोङो होननानै खोनादोंमोन दा आं मोनलोंबायना लालुमोन बायदिखौ लोङो होनना खोनादोंमोन आं माबा दाम गोसा गोसा ओइ मेन्देला आदै बाबा माथो बहुत डेभेलप जाना दंलै बोथ्रोदना ज' आदै सियारखौ जागोन दे सब जिखिनि नुदों आदै मुसलमाननि स्पेसियेल गोजा फेन बाइक टिभि आरो गोजा सोलोंबावनाय जाबाय माथो गेला लोंला आं गोदो पियर लोङोमोन गारियाबो नैबे खामफ्रामनायसो सोलियो हलैबो बस्ता बनाबाबो सालायो आं सोलियो न' सिङावथ' आरो गोबां माल दंबावो जायगा जायखौसो बाहेराव दोनदां नंगौ औ आदै हा फेनखौलाय माथो बायजोआव आलायलायनाय जाखो आंनि न'खौ नुवाखै न'आनो जाया बेखौ सालायनांगौबा न'आनो गेग्रेब बायजोआवनो होदो आं मोजां नुवाखै असुबिदा नुयो फेनाथ' आरो न' सिङावसो थायो नालाय सोलिदों जियानो जा गरम गरम फैनाय नालाय इसे लोंनो आंहा बेफोरबायदि निसा जुक्त बुस्थुआव थान्दा गैया मिथिगौआ जौनि निसा गैयाबाबो मोनसे निसा दं नोंहा हिनजावनि निसा दं नोंहा मा डाइरेक्ट बुङोब्रा डाइरेक्ट माने नोंगौखौसो बुंदो ना जों मेगनजों नुबाय दं आच्छा आदै बै मुस्लिमनि दावराव दावसिया बेसे गोबाव थागोन आदै जेब्लासिम आसामाव बे सरकारा थाबाय थागोन अब्लासिम बे दावराव दावसिया जाबायानो थागोन थाब जोबाबा हामगौमोनलै आदै जेसेबां गोबाव सोलिगोन आंहाबो एसेबां आजादि जागोन नुवाखै फिसालाफ्रा सब बिजि रावबो न'आव थाया आंनि गाननायखौ नुवाखै लुङिखौनो गानगासिनो आं रिलिफआव होनायमोन खावना लाबोदो माबालै मेन्देला नों फेन सिङाव न'आव उन्दु थानानै मा जानो आंनियावनो लेबार मावनो थुदो थाबथा दानखोना माखो आंखौलाय आं हाजिरा मावला आंसो हाजिरा लाग्रा जाबाय दानिया बांगालफोरनाव माल बुथुमनो थाखाय आं हाजिरासो लायो बाइकनि बिगुमा जानानै आं नोंनाव हाजिरा मावनो आंनोसो नांगौ आंनोसो बे गन्दगलानो जाना होबाय आरो बर'फ्राथ' मावखाया लेबारखौ मावब्लाबो सानसेयाव नांगौ 200-300 रां मुस्लिमफ्रा सानसेयाव 50-60 राङावनो मेल्ला मावसोगारो ओइ गन्दगलाव मुस्लिमफोरनिफ्राय मोनसे मोननै बेसाद बुथुमनायखौ नों मेगनानो सालाय नोंसोरनोसो जाना होदों जत' जानो गोनांखौ नों लेबार मावनायाव गैलालाय ओंखारलां बै मुस्लिमनि मोनबोनानै साननैसो खियाखौ जादोंथ' जाथ' साननैसो नोंनि लाबोनानै जाफैयाखै आदै मालायनिसो लाबोना जाफैदों मुस्लिमनि नों मेगन साननानै एख' लाब मोना हाय भगबान गन्दगला फैबाय थाथों साला गरसे गरनै मोनबायना गोरिबा बे गोरिबा माहाजोन जानायखाय मेगनानो साबाय बै माहाजोनफ्रानो मेगन गोसा गन्दगल जिन्दाबाद मोनलोंबाय थाथों फेनाबो नांबाय खोमालै खावनाय माल नालाय नांनाय नाङि जाबाय थायो जोरगोन मालालाय जोरगोन मोजाङानो बेसादा मा कम्पानिमोनथाय नायनो रोङा नालाय